बिथाङा बेजों लोगोसेबो मोनसे खोथा बुंदेरबावनाय खोनादों जे बिथाङा जितु आब' रजनी बसुमतारीनि जा फिल्म गराय फाख्रि बे फिल्मखौ आर्ट फिल्म होननानै बुंदों गिबियावनो आं बेनो क्लारिफिकेसन होगोन बे आर्ट फिल्म नङा आरो बिनि अनगायैबो मोनसे खोथा बुंबावदों जे बे गराय फाख्रिया नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलसिम थांखानायखौ बड' फिल्म एवार्डआव माबोरै बाहागो लाफैखो सोर बाहागो लादों सोर बाहागो लाया जोंहा बेखौ बुंनो गोनां खोथा गैया मानोना जोंनि कनस्टिटिउसनाव बियो लिरनाय गैया जायफोर माने बर' फिल्म दिहुनगिरिफोर जायफोरा बर' फिल्म बानायबाय बिथांमोनानो बे फिल्मखौ साबमिट होनो हायो आरो जों गोग्गानाय मोनदों दिनै नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव थांनाय फिल्माबो जे जोंनि बड' फिल्म एवार्डआव बाहागो लादों बेनिख्रुइ गोग्गाथावसिन मा बाथ्रा दं दा आंनि मोनसे बाथ्राखौबो बुंगोन जिहेतु बिथाङा एक्सनाव बहाबा माबा गाव एवार्ड मोननांगौमोन होननानै क्लेम खालामदों दा आङो बेखौ मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे गावनिख्रुइ मोजांसिन मोनग्रा प्रिथिबियाव रावबो थानो हाया दा आंनिख्रुइ बे फैलानिख्रुइ फैलाखौ मोजांसिन मोनग्रा बे बुहुमाव रावबो मानसि थानाय नङा दा थिग बेबायदिनो आंनि सोरजिनाय आंनि बुंनाय आंनि मावनाय दांनाय साननाय हनाय गासैखौबो आङो आंनिखौनो साबसिन होननानै साननानै लागोन दा बेबायदिनो बिथां रबि नार्जारियाबो गोलाव सम गेप्सनि उनावहाय फिल्म मोनसे सोरजिदों निस्सय बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन आंनियानो हामसिन होननानै साननो हायो क्लेमबो खालामनो हायो आरो बुंनायनिबो मोन्थाया दं दा बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननानै दा आंबो सानदोंमोन मोनसे समाव खारन जोंबो फिल्म बानायो हिसाबै हायनामुलि फिल्मखौ जोङो फिल्म एवार्डआव साबमिट खालामदोंमोन बाहागो लादोंमोन बै समाव आंबो सानदोंमोन हायनामुलिखौथ' बयबो मोजां मोनो बयबो मोजां होननानै बुङो माथो गतिके जोंनि एवार्ड मोनगोन आंनि फिल्मानो एवार्ड मोनगोन होननानै आं सानदोंमोन खिन्थु नाथाय जेला फिल्मखौ साबमिट होखांनायनि उनावहाय मोनसेबो एवार्ड मोनाखिसै अब्लासो आंबो बुजिदों माथो आंनिख्रुइबो साबसिन खालामग्रा दङ थ' बिथाङाबो सानगोन साननाया गाज्रि नङा आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननाया गाज्रि नङा बिथांनियाबो खारन आं दहायनो बुंनाया गावनिख्रुइ साबसिनलाय सोरथो गुबुना गावखौ मोजां मोनग्रा थानो फैलानिख्रुइ साबसिन फैलाखौ मोजां मोनग्रा बे बुहुमाव रावबो गैया आंनि हिन्जावाबो आंनिख्रुइ आंखौ साबसिन मोजां मोननो हानाय नङा दा गतिके गावनि सोरजिनाय गावनि बुंनाय गावनि साननाय हमनायखौनो गासिखौबो राइट साबसिन होननानै सानो दा गतिके बिथाङाबो बिदिनो सानदों दा जियानो जा आं बेखौनो बुंगोन बुंग्रायाथ' बुंबाय थागोन नङा होमबा बोरमाया मा जायो मा जाया फाग्लाया मा बुङो मा बुङा बोरमाया थास' बिलाइखौ जायो बोरमाया थास' बिलाइजोंनो उदै बुङोब्लालाय बोरमाखौलाय मानो बादा होनो नङा होमबा सासे फाग्लाया सोरखौबा रायख्रावलाबायनानै ओंथि गैयाजासे बेजोंनो बेहा गोजोननाय मोनोब्ला बेखौलाय मानो बादा होनो फाग्लायाबो लामा थाबायनानै लामायाव जि गोलैनानै थानाय जाग्रा आदार मोनो बेखौनो जालाङो बेखौ जाना होननानै बुंनानै बादा होनायनि ओंथि गैया खारन बेखौनो जानानै बे थांनानै थायो गतिके बुंबाया बुंबाय थागोन जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया खालि जोंहा नैबेखौल' बुंगोन जायफोर बिथांमोना बे माबायाव हाबाफारियाव बाहागो लाबाय बिथांमोनखौ साफ्रोमनिसिबो जों साबायखर बावहरगोन अबसे आं मोनसे खोथाखौ बुंबावनांगोन बिथाङा जयन्त नार्जारिनिबो खोथा बुंदों जे जयन्त नार्जारिया गावहानो फिल्म दङ बिथाङा माबोरै जुरि बर्डनि मेम्बार जाखो होनना फार्स्ट अफ अल जयन्त नार्जारिखौ जोङो सासे बिथाङा जिहेतु एनएसडियान मानसि बिथाङा ड्रामानि जितु एकाडेमिक नलेजआ दं हिसाबै बिथांखौ जोङो जुरि बर्डजों लोगोसे सापर्टिं जुरि हिसाबैसो लाखिनाय जादों आरो गुबै बाथ्राया जाहैबाय मा बे फिल्म एवार्डआव गासै मोन 19 फिल्मफ्रा बाहागो लादोंमोन बे मोन 19 फिल्मनिनो मोनसेबो फिल्मावहाय जयन्त नार्जारिया बाहागोखौनो लायाखै बिथांनि फिल्मा दंमोन रोदाया बे फिल्म एवार्डआव बाहागोखौनो लायाखै फैला MCLA दंमोन आङो साबमिटखौनो होखायाखै खारन जोंनो जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिनि गोनांथि दं हिसाबै गतिके जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिया सापर्टिं जुरि हिसाबै थागोन हिसाबै बे फैला MCLA सावथुनखौ जोङो साबमिसनखौनो होखायाखै दा गतिके बिथांनि बेखिनिखौबो आं क्लियारिफिकेसन होबाय गोजोन्थों मैया जे आंखौ ससियेल मिडियाआव बिथाङा बुंदों न' डाउट आं जेबो सानाखै बाथ्राया जाहैबाय गराय फाख्रि मुभिखौ लानानै बे खेंफोरथि होदों दा गराय फाख्रि मुभिया आर्ट फिल्म ना कमार्शियेल बिथाङा रजनी बायदि मेदामनावनो थांनानै गावनो सोंहैदो बा फन खालायनानै सोंदो आरोखि आर्ट मुभि ना बा कमार्शियेल मुभि आरो नङाबा सेन्सर अफिसाव थांनानै नायबानो जाबाय जोंनि गुवाहाटियावनो ज्योति चित्र बनाव दा नैबेयावनो नुगोन आरोखि दा आं बेखौसो बुंनो नागिरदों बेयाव लिरनाय थाखायो सेन्सरनि जितु केटेगरियाव लिरनाय थाखायो दा बिथाङा बेसेबांसिम दिनैसिम सेन्सर बर्डनिफ्राय सार्टिफिकेट लादों लायाखै आं बेखौ बुंनो थाङा दा आं नुवाखैबो बिथांनाव दिनैसिम मोनसेबो सेन्सर फिल्मखौनो नुफेराखै आं बेनाव बिथांनाव आं दिनैसिम 6-7थासो आं सेन्सर फिल्म बानायबाय मेन बाथ्राया मोनसे खोथाया जाहैबाय
फैला MCLA जिथुनाखि जयन्त नार्जारिया गावनो एक्टिं खालायदों बे सिनेमाखौ बियो पार्टिसिपेट खालायनो होआखै होनदोंमोन हा माने हराखै जाहैदों दा हराखैब्ला नैबेखौ नायदो नैबे मेगाजिन बे मेगाजिना थांनाय नैबे 6थि सेरेमनि एवार्डनि थाखाय बानायनाय आरो दा बेयावनो रोखा दं नै रायजोफोर नाय फैला MCLA सावथुनखौ नायदो नोंथांमोना बेयावनो नुबाय आरोखि दा फैला MCLA सावथुना बेयावनो रोखा रोखा 6थि फिल्म एवार्डआव पार्टिसिपेट खालायनाय दंखाथारो होमबा मा हिसाबै बेयो आंनि सिनेमाखौ आं पार्टिसिपेट खालायाखै होनो हागोन जेबो साना माने खोथाया बेहा बुंबानो जायो नालाय टेलेन्टेड मानसिनि आरो मटिभेसन होग्रा जायनाखि स्कुल कलेजाव बिथांखौ मटिभेसन खालायनो स्पेस होनो बिबुंथि होनो माने लेंहरो नालाय आलासि हिसाबै बे हिसाबै बे थगायनाय मानायखौ जेबो साना माने बा माने जेबो साना आरो सोरखौबा मोसा लख्रा सैमा बा सोरबा बोरमा बे बुंनाया बेहा जेबो साना माने बिनि जयन्त नार्जारिया गावजों दा क्लस नालाय सानसोरां खाख्लारिया बेनो बेस्ट डाइरेक्टर जुरि एवार्डखौ बोरै होनो मोनखो नैबे मोनसे आरो बिसोर माने 50-50 माने शेयारबो जानो हागौथ' थाखा फैसानि खोथा नैबे आरोखि दा आरो मोनसे खोथाबाव आं क'क्राझारनिफ्रायनो गावसिनि एरियानि गावनि न'खरनिफ्रायनो खोनानो मोनदों हा क'क्राझारनिफ्रायनो आं खोनानो मोननाया मोनसे सिनेमा आरो राफोदथाय सिनेमा होनो राफोदथाय सिनेमा जाय सिनेमायावहाय जुरि मेम्बार हिसाबै सेलेक्ट खालायदों जाहैबाय सर्ट मुभि बेयावहाय आरोखि बेखौ जाज हिसाबै जयन्त नार्जारिखौ लादों जाहैबाय दा जयन्त नार्जारिया राफोदथाय सिनेमायावनो गावनि भइस अभार रेकर्ड माने भइस अभार दं जाहैबाय बेकग्राउन्ड भइसआव होमबा बेथ' गावनि सिनेमाखौ सेलेक्ट खालायखागोन ना निस्सय बिनि थाखायनो गाज्रि मोनलायनानै दिनै क'क्राझारनि माखासे फुराना आर्टिस्टफ्राबो फैयाखै जाहैबाय आरो बे खोथाखौ आंबो माने बयबो शेयार खालायदों गावसिनि माने क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्रायनो जोंखौबो मोजां मोननाय मानसिफ्रा बिदिनो शेयार खालायहरदों आरो दिनै बुंनो हायाखै रावबो मानसिफ्रा गासैबो डिस्ट्रिक्टनि आफादगिरि नेहाथारि आरो गासैबो आर्टिस्टफ्रा बुंदों जेसास केरखाटारियालाय माने मेगाजिन डाइरेक्टर जानो मोनखो मानसियानो गैलामोन नामा होननानै दिनै बुंनो हायाखै आं नोंथांनि सिगाङाव दिनै नैबे ससियेल मिडियानि सिगाङाव बुंनो गाज्रि मोना नों आं बुंनायखौ आं नोंनो बुंनो होदों बेबायदि मालायजों रायखुमा जास्लायस्लाय नोंथाङा बे डिपार्टमेन्टनिफ्राय निस्सय गोजानाव जा आर्टिस्ट हिसाबै आर्टिस्टआ आरो बे बेलेग बिबानबो लानो हायो नैबेखौ नुहुरदों आरो गलटियाथ' नों खालायाखै नोंहा खालायदों आंनि मुभिखौ नोङो थैसाम 2खौ नोङो गावनो हाई क्वालिटिनि नोङो रिजोलुसननि माने पिक्सार क्वालिटि बिहरबाय पस्टार होनो होननानै बेखौबोथ' नों होआखै बेयावथ' गोरोन्थि बयबो मानसिफ्रा आंनो खोन्थाहरजोबदों बेबोथ' बिराद निस्सय आरो पलिटिक्स खालायनोबा इसेबां बिदि खालायद्रायनाङाब्ला डाइरेक्ट होना माथो आंथ' सोरनिबा फैसा लानानै सोरनिबा माबा लानानै आं सिनेमा बानायखायनो आंनि फैसाजों आं बानायदों दिनै आं बुंनोबो हादों आं बयखौबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय आंनि नायगिरि बिथांफोर सावथुन मुलुगखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ आं आंनिफ्राय फिन आरो खुलुमनायखौ बावहरबाय बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन आं खुलुमनाय थाबाय जै बर' हारिनि बर' नायगिरि सावथुन मुलुग नायगिरि बिथांमोना बयबो जै जाथों। हेल' नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबोखौ बरायहरनाय थाबाय दा नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि हिसाबै भिडिअखौ लाबोदों दा नोंथांमोना गोबाङानो मोनथिखाबाय दा नुखाबाय दा जोंनि दा बड'लेण्डआव बा आसामावहाय दा बड'सिन आर्टिस्ट एस'सिएशननि सायावहाय दा एवार्ड खुंनाय बिनि बादै गोबां जों दा कन्ट्रभार्सि नुनो मोन्दों नङा होमबा ससियेल मिडियानि गेजेरजों जों कन्ट्रभार्सि दान्थे बिदान्थे जों दा नुनो थांगासिनो दं थारैनो मा जामारदों जोंनि बर' हारिनि बे फिल्म इन्डास्ट्रियावहाय मा जामारदों दा जोंनि बर' हारिनि फिल्म इन्डास्ट्रिनि बिबानगिरिफोर आफादगिरि प्रेसिडेन्टफोर दा बिसिनिबो एसे गोरोन्थि दं आरोखि बेवहाय दा बिसिनिबो माखासे गासिनिबो गोरोन्थि थाजोबा माखासे मानसिनि बेहाय गोरोन्थि दं आरोखि दा गोरोन्थि थानायनि थाखाय दा बेबायदि सिटुएसनाव दा फैदों आरोखि बेबायदि दा कन्ट्रभार्सि जाथाय गावजों गाव दान्थे बिदान्थे दा बे जाथाया जादों दा बे एवार्ड खुंनायनि दा बादै दा 6थि एवार्ड खुंबाय दाख्लै गुवाहाटियावहाय नङा होमबा बे एवार्डआवहाय जे माखासे जे गोनो गोथो माखासे जेंना जे सोमजिदों बेखौ दा जों बांसिनै दा ससियेल मिडियायाव नुगासिनो दं दा आं बे भिडिअखौ सिगाङावनो लाबोनो सानदोंमोन नोंथांमोननि सिगाङावहाय दा आं एसे लेट जादों आरोखि दा जोंनिनो फुराना डाइरेक्टर
आरो फुराना फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावबोनाय दे सपन कुमार बिथांखौबो आं पस्टआव मोननै मोनथाम जे पस्ट हगारनाय नुनो मोन्दों आरो पस्ट हगारनाय नुनो मोन्दों आरोखि आं बेवहाय एसे देहायाव नांदों आरोखि बिथांनि पस्टखौ नुनानै जे नोंथांमोना स्क्रिनाव देखायगोन आं नोंथांमोननिहाय दा बिथाङा पस्टआव मा लिरदों दा नोंथांमोननो आं सर्टै आं क्लियारै बुजायना होगोन आरोखि दा बिथाङा बे मोनसे पस्टआवहाय लिरदों जे माखासे बिबानगिरिफोरनि बेहाय गोरोन्थि दङ आरो बेवहाय माखासे राजखान्थिनिबो गोरोन्थि दं बिथाङा बेखौ डाइरेक्ट बुंदों आरोखि आरो माखासे जे जुरि मेम्बारनि सायाव बुंदों आरोखि जुरि मेम्बाराव एसे डाउट दं आरोखि आरो बिथाङा नैबे मोनसे जे रबि नार्जारि बिथां बुंनाय खोथायाव जे बुंदों बिथाङा जे आर्ट फिल्म आरो कमार्शियेल मुभि बियो माबायदिखौ बुङो दा बिथाङा बे शाहरुख खाननि जे स्पिच होनाय बेखौ जे एक्सप्लेन होदों आरोखि बिथाङाहाय जे बिराद मोजाङानो जादों दा जोंनि गुबैयै दा जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि आर्टिस्ट बा डाइरेक्टर बिथांमोन जे रबि नार्जारि बिथां सपन कुमार नार्जारि बिथांमोना मानि थाखाय बे ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बुंनांगौ जानानै फैदों गमामायैनो बेवहाय सिङावहाय दैदेनगिरिफोरनि सिङाव जे आफादगिरि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनि सिङावहाय एसे गोरोन्थि दं आरोखि दा बिथाङा सिगां समनि मोनसे जाथाय जालांनाय गोदो जालांनाय बे बिथाङा बेखौ लानानै बुंदों दे बिथाङा बे समनिफ्रायनो बर' सिन एस'सिएशना एसे जेंनायाव दंखायोमोन आरोखि बे समनिफ्रायनो सिगाङाव जे जेमस्रि दैमारि आरो मनिष स्वर्गियारि बिथांमोना जे बैकट खालामजादोंमोन बे बैकट खालामजानाय समाव जे सेन्ट्रेल इउनिट BCA बिजायाहाय डिस्ट्रिक्ट इउनिट बिजाखौ गासिखौबो लिंथुमजोबनानै बे बिटिआरनि बा अल आसामनि बे बिथांमोनखौ लिंथुमजानानै जे बैकट खालामनायाव बे बाहागो लानाय बयखौबो लिंथुमदोंमोन दा बे खोथाखौ खावलायदों बिथाङा बिनि उनावहाय जे बिथांमोना हरखाबै जे फिल्म इन्डास्ट्रियाव जे आगान होफिनदों बिथांमोनाहाय जे जेमस्रि दैमारि बिथांमोनाहाय जे बिथांमोनखौहाय जे बैकटनिफ्राय जे बोखारफिननाय दा बे समावहाय जे बिथांमोनखौ इनभाइट खालामाखैमोन जाहैबाय जे BCAA सेन्ट्रेल इउनिट बिथांमोनाहाय जे जिल्ला BCA बिजाखौहाय जे इनभाइट खालामाखै जे रावनोबो जे खबर हराखै आरोखि जे सिनियर आर्टिस्ट सिनियर डाइरेक्टर बिथांमोननो सोरनोबा खबर होआखै दा खौरां होआलासिनो डाइरेक्ट बिथांमोना गावसोरनो मेल मिटिं खुंनानै जे बे खामानिखौ बैकट खालामनाय खामानिखौ बोखारफिननाय बे खामानिखौ मावदोंमोन दा बिथाङा सैथो खोथा बुंदों आरोखि बेखौ बेसेन गोनां दा पस्ट होदों बिथाङा बेखौहाय थारैनो नंगौ बे सैथो आरोखि दा बे समनिफ्रायनो बे जाबोदों एफा दे बिथांमोनखौहाय जे बैकटनिफ्राय बोख्लायबाय अब्ला गासिखौबो लेंहरजोबनांगौमोन नङा होमबा जे बयखौबो जे इनभाइट खालामनांगौमोन जे सिगाङाव बैकट खालामनाय समाव बयखौबो इनभाइट खालामहरबाय दा बैकटनिफ्राय बोखारफिननांगौ बेखौबो बयखौबो इनभाइट खालामनांगौमोन आरोखि बिथाङा जे बेखौ बुंदों जे बैकटनिफ्राय बोखारनाय बेखौ गाज्रि मोनाखै बिथाङा जे इनभाइट खालामै बे खौरां हरैनि थाखाय बेखौ गाज्रि मोनदों आरोखि जे दानि जुगावबो जे ससियेल मिडिया जुग दे वाट्सएप पस्टनि गेजेरजोंबाबो इनभाइट खालामनो हायो भिडिअ बानायनानैबो इनभाइट खालामनो हायो जोबोद गोरलै दानि जुगाव नङा होमबा दा बे खोथाखौ बुंदों आरोखि दा रबि नार्जारि बिथांनि सायाव फैदोलाय दा रबि नार्जारि बिथाङाहाय दा फैला जे बरगयारि बिथांनि बुंनायनि सायाव जे रिप्लाइ होदों आरोखि बिथांनि बुंनाया सैथो आरोखि रबि नार्जारि बिथांनि बुंनाया गासिबो सैथो खोथाखौनो बुंजोबदों बिथाङाहाय दा सिगाङावनो बिथाङा मोनसे भिडिअ जे आर्ट मुभि आरो कमार्शियेल मुभिनि सायाव जे सिगां गावनि सिनेमाखौ सोरबा जे कपि मुभि बेनो एवार्ड होनाङा जेबो होनाङा जे बेफोरबायदि बुंनायनि सायाव जे बिथाङा मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आरो एक्सननि सायाव जे बिथाङा जे एवार्ड मोननांगौमोन जे मोनथारनांगौबो होनाखै बिथाङा मोननांगौमोन जे बिदिसो बुंदों आरोखि बिथाङा दे आं बिनि सायावबो भिडिअ लाबोखादों आरोखि नोंथांमोननो लिंक डिसक्रिपसनाव हरगोन आं दा फैला जे बरगयारि सारा फैला जे बरगयारि जेरै सिनेमायाव रल एक्टिं जेरै मोगथाङाव बेबायदिनो एक्टिं जागासिनो दं आरोखि दा बिथांनिया आं बुंनो थांनाया दा बिथाङाहाय दा राजनितिजों एसे लोब्बा दं आरोखि बिथाङाहाय दा बिथाङा सासे कमेडियान नालाय नोंथाङा कमेडियावनो थाबाय था एक्टर नालाय एक्टर हिसाबावनो थाबाय था दा राजनितियाव एसे आखाइ होनो नाङा आरोखि आखाइ होनो नाङा बेखौ दा रबि नार्जारिया सैथो खोथाखौ बुंदों आरोखि खायफा बे डाइरेक्टरफोरखौ बुंदों आरोखि रबि नार्जारि बिथाङा जे बिटिआर सरकारनिफ्राय जे सिनेमा फिल्म दिहुननायनि सायाव जे फैसा बख'नानै जादों दा बेखौबो गाज्रि मोनदों आरोखि
दा नंगौ थारैनो जे सोरबाया जे सिनेमा दिहुननायनि थाखाय फैसा बख'नानै जे सरकारनिफ्राय जे मोनोब्ला सरकारनिफ्राय जे मोनोब्ला गोबां डाइरेक्टर प्रडिउसारफोर दं नङा होमबा आर्टिस्टफोर दं दिहुनग्राफोर दा बिसोरबो मोनजोबनांगौ दा बेबायदि खोथायाव थाहैखायो आरोखि बे खिन्थु सैथोखा बेबायदि जाहैखायो बिथां फैला जे बरगयारिया जे बुंबाय आर्ट मुभि आरो कमार्शियेल मुभिनि सायाव जे बिथां रजनी बसुमतारी मेमनि जे मुभिखौहाय जे आर्ट मुभि नङा जे बेफोरबायदि बुंदों दा बिनि सायावहाय रबिन नार्जारी बिथाङा गावखौनो सोंहरनो खावलायदों आरोखि गावखौनो सोंहरनो खावलायदों दा नोंथाङानो सोंहरदो दे रजनी मेमनाव बा सिलचराव थांनानै नायदो दा फैला जे बरगयारिया अभार स्मार्ट देखायो अभार स्मार्ट लेक्सारजों जानो नागिरो नङा होमबा लेक्सार बे लेक्सारा बिना कमेडि जेरै फिल्मफ्रावहाय जेरै डायलग होआ होमबा थिग बेबायदिनो थांबाय आरोखि बेना सैथो खोथाबाबो थगायनायजों बुंलांनाय बायदि जाहैबाय आरोखि बिनिया दा आं बे खोथाखौहाय दा ससियेल मिडियायाव गोसारनाय दा हमदांनो हानानैसो बुंदों आरोखि नोंथांमोन नाथाय बिबानाव थानानै जे बिबाननि जे गाज्रि जानाय खामानि जे सिनेमा जे बर' इन्डास्ट्रि फिल्म इन्डास्ट्रिखौ जे पलिटिक्सआव लांनो नाङा आरोखि दा आंनि फेभरेट एक्टरानो जाहैबाय लिंसार बसुमतारी नोंथांमोन आं लिंसार बसुमतारीखौ आंनि फेभरेट एक्टर बियो दा नोंथांमोनाहाय रबि बसुमतारी बुंनाय आरो फैला जे बरगयारी बिथां बुंनाय अबे सैथो दा सानदो आरोखि सैथोआथ' रबि बसुमतारी बुंनाय खोथाया सैथो सपन कुमार बिथां फुराना डाइरेक्टर फिल्म प्रडिउसार बिराद बोसोर जाबाय 15-16 बोसोर बिथांमोना जे मावबोबाय दा बिथाङा गावनो जे खोन्थाबाय गावबो आरो बिथांखौ जों गोदोनिफ्राय मिथियो जे दिल्ली टु बड'लेण्ड सिनेमा दिहुननायनिफ्रायनो बेखौ सिनायबोदों उन्दैनिफ्रायनो जे सपन कुमार बिथांखौहाय दिल्ली टु बड'लेण्ड सिनेमा बानायाखैमोनब्ला बे समनिफ्रायनो बिराद फेमास जादों बे दिल्ली टु बड'लेण्ड सिनेमा दिहुननायनिफ्रायसो बर' इन्डास्ट्रिया बे फिल्मा एसे फेमास जादों आरोखि जोंनि दिनाव जों उन्दैमोन बे समाव जों दिल्ली टु बड'लेण्ड होनबा जों बेवहाय बिराद बे मोनसे फिल्मा फेमास जादों आरोखि जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बिरादनो दिल्ली टु बड'लेण्डआहाय दा सेनियर आर्टिस्ट सेनियर डाइरेक्टर प्रडिउसार बिथांमोनखौ रेसपेक्ट होनो रोंनांगौ दा आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो दा बे फिल्म इन्डास्ट्रियाव मानि थाखाय बिदि जाबाय थादों पलिटिक्स हाबनानै दं माखासे आरो माखासे बिबानगिरिफोरखौ बिसिनि बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ गोदान बिबानगिरि होनांगौ आरोखि दा बेखौनो खावलायो आरोखि नोंथांमोननि सिगाङावहाय